नोंखौलाय मा हादों? हा थास' ओमफ्राय थ' खुलुमबाय बयखौबो लोगोफोर थ' मोनसे दुखुथिया न'खरनि जिथु थासारिखौ लानानै नोंथांमोननो भिडिअखौ शेयार खालामगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था ओरैबायदि माने दुखुथिया न'खर ओरैबायदि माने फिसाजो दङ हौवा हिन्जाव दङ जेबो अबस्था गैया न' बां उन्दुनायानो माने मोजां नङा जि जोम गैया बेफोरबायदि बिराद गाज्रि अबस्था आरो नोंथांमोना नायलांबाय था बिराद माने अबस्था गैथारा आरोना ओरैबायदि संनाय खावनाय ओमफ्राय ओंख्रि लेबगासिनो जुदालि ओंख्रि लेबदों नामाथाय जुदालि ओंख्रि लेबदोंना आलाख'आलाय मा थांदों आलाख'आ मा थांदों हा हा माने बुंदों आरो न'आव गैयानो न'आव थाया होनदों आरो ना ओमफ्राय नैबे अबस्था माने गाज्रि आरो ना मा होनदों आरो ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय माबायदि अबस्थाया न'नि अबस्थाया ओरैबायदि माने गाज्रि आरोना नैबे जेने थेने खाथाबनाय बेखौ गामिनि मानसिफ्रानो माने खनसे बायदोंमोन ओमफ्राय बेखौ खाथाबना होदों बे थिंखौ माने सरकारि मोनदों आरोना सरकारि मोननानै ओमफ्राय न'आवबो मानसि दंखायो बिफा दङ ओमफ्राय बे न'नि मालिकआ माने जेबो माने न'नि खामानिखौनो मावा खालि हाजिरा 100-200नि हाजिरा मावबाय ओमफ्राय लोंबाय दा माने बुंबाबो बुजायब्लाबो मानिया आरो बिराद माने खस्थ' ओमफ्राय गामिनि खाथि खालानिफ्रासो माने बिराद माने नायो मालाबा समाव बेफोरबायदिनो सुंस'यो आरो ओमफ्राय नै अबस्थाफोरखौ नायनानै ला थ' नोंथांमोना नुदों थ' भिडिअखौ हाजासे हायो शेयार खालाम जाहाथे बिसोरबायदि न'खरनि सायाव जाय सरकारफ्रा माने एसेब्लाबो राहा लानो हानाय बायदियै थ' नोंथांमोना नुदों ने माने बिराद अबस्थाफ्रा गाज्रि आरोना दा जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो बेफोरबायदि अबस्थाजों माने भुगिनो गोनां जादों फिसाजो सासे दङ फिसाजोआ माने क्लास 8आव फरायबाय थादों माने एसे सिख्ला जाहांबाय आरो ओमफ्राय दा आं सिख्ला बे फिसाजोखौ दिन्थिला माने एसे लाजिनाय मोनो नालाय थेवब्लाबो न'नि अबस्थाखौ नाय नोंथांमोना माबायदि ओरैबायदि गाज्रिखा आरोना थ' माने दुखु मोनो बेफोरबायदिजों माने न' खाथिनिफ्राबो बेसेबां नायनानै थानो गामिनि मानसिफ्राथ' गोबां माने मदद होयो आरोना गामिनि मानसिफ्रा बिराद मदद होयो बिराद माने जा माब्लाबा समाव माइरं गैया माब्लाबा समाव आंखाल जायो ओमफ्राय हाजिराबो मावनो हाया ओमफ्राय बे जाहैदों खोमाखौ बारा खोनाया दे खोमा बारा खोनाया माने एकदम बिराद खम खोनायो ओमफ्राय रायज्लायनायाबो माने एसे जाम्बि बायदि जाहैबाय नालाय आरो बैसोबो जाबाय मानसिया जुदालि मैगं हागासिनो आरो दे